खुलुमबाय आंनि लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ बरायबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव जोङो जुदि लाइफआव साक्सेस आरो देरहासार जानोब्ला जोङो मा खालामनांगौ बिनि बागै आङो दिनै शेयार खालामनो सानदों। बिनि सिगां नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनै गोदानै आंनि चेनेलाव भिजिट खालामदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, कमेन्ट खालामगोन, लोगोसे लाइक खालामनो दाबाव। मानोना नोंथांमोननि मोनसे लाइक खालामनाया जोंखौ थुलुंगानाय होयो। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव, मानोना जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामब्ला नोंथांमोननियाव सहैनो हानाय बायदि। लोगोफोर, जोङो रावबो हास्थाया लामानि बिबायारि जानो। जोङो रावबो हास्थाया मालायनि न'खर थांनानै थोरसि लथा जि जोम सुबायबायनो। जोङो रावबो हास्थाया गावनि न'खरखौ गारनानै दिल्ली, मुम्बाइ, केरेला, बेंगलर बायदि जायगायाव थांनानै मालायनि कम्पानिनि लेबार जानो। जोङो बयबो हास्थायो टाटा, बिरला, आम्बानी, बिल गेट्स बायदि जानो। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, जुदि जोङो लाइफआव बेबायदि जानोब्ला जोङो मा मावनांगोन दिनै मिथिगौना? धीरुभाई आम्बानी बिथाङा बुंदोंमोन, सिमां नु आरो सिमांखौ गिदिर नु, मानोना सिमाङा जाफुङो। लोगो नोंथांमोन, जोङो सिमां सुजुनांगोन। APJ आब्दुल कालाम बिथाङा बुंदोंमोन, सिमाङा बे नङा जे जाया नोंथाङा उन्दुनायाव नुयो, मानोना बे मालाबाबो जाफुंनाय नङा। सिमाङा बेबायदि सुजुनांगौ जाय सिमाङा नोंथांखौ जेब्लायबो उन्दुनो होआ। लोगो नोंथांमोन, जोङो गावनि सिमांखौ अननो रोंनांगोन। बे सिमांनि सायाव जों फाग्ला बायदि अननांगोन। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे नेगेटिभ एग्जाम्पल होनानै नोंथांमोननि सेराव आङो बेखौ एक्सप्लेन खालामनो सेस्था खालामगोन। दिनै आंनि लोगो नोंथांमोन, जेब्ला सासे सेंग्रा आरो सासे सिख्लाया मोजां मोनलायो, नोंथांमोना मिथिगौना? बिसोरो जेबोखौनो मोनहाया, बिसोरो जेबो साना। बिसोरो गावसोर सानैनि अनगायै बिथांमोननि गोसोआव जेबो साननाय फैया। बिसोरो ओरैबायदि मोजां मोनलायगोन, जानायाव, थांनायाव, उन्दुनायाव, लोंनायाव, जेरावबो बिसोरो गावसोर सानैखौल' गोसोखांगोन। लोगोफोरजों थाब्लाबो बेखौनो गोसोखांगोन, आंनि आमुखियाबा माबायदि दं, आंनि आमुखायाबा माबायदि दं। आनखि बिसोरो गावनि उन भबिष्यतनि, उन जिबननि बिथांमोना मा खालामगोन? प्लानिं खालामगोन। लोगो नोंथांमोन, बेबायदिनो जोंबो जुदि लाइफआव देरहासार आरो साक्सेस जानोब्ला जोंबो गावनि सिमांखौ जों बेबायदि अननो रोंनांगोन। जोंहा गल थानांगोन, जोङो गावनि गलखौ अननो रोंनांगोन। आंनि लोगो नोंथांमोन, बे गलनि सायाव नोंथाङा फाग्ला बायदि अननो रोंनांगोन। फाग्ला बायदि होनोब्ला दिनै आङो लामायाव थानानै गाव हारसिङै मिनिलाबायग्राखौ बुंनो थाङाखै। फाग्ला होननानै बुङोब्ला हारसिं रायलायलाबायग्रा मानसिखौ आं बुंनो थाङाखै। आङो बैबायदिखौ लुबैदों, राइट ब्रादारमोन बायदि फाग्ला जानायखौ आं हास्थायदों। मिथिगौना आंनि लोगो नोंथांमोन? जेब्ला राइट ब्रादारा एर'प्लेनखौ बानायदोंमोन, अब्ला बिथांमोना सानसेयाव नङा, साननैयाव नङा, खनसेयाव नङा, खननैयाव नङा, हाजार बार सेस्था खालामदों, फेल जादों। हाजार बार सेस्था खालामदों, फेल जादों। नाथाय थारैनो बिथांमोननि नाजानाया फेल जायाखै। जेब्ला बिसोरो बे एर'प्लेनखौ बानायदोंमोन, अब्ला नोंथांमोना मिथिगौना? बिथांनि लोगोफ्रा बिसोरखौ नागारदों। बिसोरो बुंदोंमोन जे जोंनि लोगो सानैया फाग्ला जाबाय। बिथांमोननि न'खरनि मानसिफ्रा बुंदोंमोन, बिसोर बिदा फंबाय सानैया फाग्ला जाबाय। आनखि बिनि बिमा बिफायाबो बुंदोंमोन, आंनि फिसाज्ला सानैया फाग्ला जाबाय। मानोथो बिसोरो सानफ्रामबो गावसोरखौ अख्राङाव बिरबाय बायनायनिल' सिमां नुयो। आरो बे मालाबा सम्भब जाफेरनायनि? बेबायदि बिसोरो बुंदोंमोन। बेबो नंगौ, थार। दिनैनि समाव जुदि एर'प्लेन गैयामोनब्ला जोंबो फोथायनो हानाय नङामोन। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, बिथांमोना नाजाबाय थादों आरो बिथांमोननि नाजानाया फेल जायाखै। फाग्ला बायदि नाजादों, फाग्ला बायदि बिसोर अनदों गावनि सिमांनि सायाव। आरो जेब्ला बिथांमोना थारैनो साक्सेस जादों, देरहासार जादों, अब्ला नोंथांमोना मिथिगौ ने? जाय बिथांमोना बिसोरखौ इनसाल्ट खालामदों, बिसोरो बुंदों, आरे बैसोर बिदा फंबाय सानैया जोंनि लोगो, बैसोर बिदा फंबाय सानैया जोंजोंनो एखेलगे फरायनायमोन, बैसोर बिदा फंबाय सानैया, नोंसोरो मिथिगौ ना? बिमा बिफाया बुंदों, आंनि फिसाज्ला। बिथांमोना गर्व खालामदों। लोगो नोंथांमोन, बेबो थार। दिनै जोंनि मानसिनि आखुआ ओरैबायदि, लोगो नोंथांमोन मिथिगौना? गावनि दुखुआव जेसेबां दुखु जायो, मालायनि साक्सेसखौ नुनानै बिनिख्रुइ बांसिन दुखु जायो। बेबो थार आरो सैथो। बेनिखायनो लोगो नोंथांमोन, जाय मानसिया नोंखौ इनसाल्ट खालामगोन, जाय मानसिया नोंनि सायाव फोथायनाय गैया, नोंथाङा बेफोरबायदि मानसिनि थाखाय जेबो दासान। हिन्दीयाव मोनसे बाथ्रा दंना, सबसे बड़ा रोग क्या कहेगा लोग ना? बयनिख्रुइबो देरसिन बेमारानो मानो? मालाया मा बुंगोन? आरे मालाया मा बुंगोन बाद दोन। नोंथाङा नोंथांनि खामानियाव नाजा आरो नोंथाङा अननाय था। जेरै राइट ब्रादारा अनदों, जेरै राइट ब्रादारा मावफुंदों, जायनि जाहोनाव बिथांमोना, जाय मानसिफ्रा नोंसोरखौ इनसाल्ट खालामगोन, बिसोरनो नोंसोरजों रिलेसन खालामगोन। लोगो नोंथांमोन, नोंथाङा जुदि देरहासार आरो साक्सेस जायोब्ला, बेनिखायनो जोङो बेबायदि अननो, बेबायदि जोङो गावनि सिमांनि सायाव जोंहा फोथायनाय थानांगोन। आरो जुदि नोंथाङा फोथायोब्ला, नोंथाङा जुदि सिमां नुयोब्ला, नोंथाङाबो सानसे निस्सय धीरुभाई आम्बानी, बिरला, टाटा, बिल गेट्समोन बायदि जागोन। आरो बैसोरनि पजिशना नोंथांनिबो जागोन। लोगो नोंथांमोन,
आङो दिनै आरो बारा गोबाव बुंनो सानासै एसेखौनो बुंनानै आङो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।